बुंनो थाङोबा आं दा फैगौ बिसायख'थिनि थाखाय जेखिनि खामानि मावबाय थादों बे साननै सानथामनि गेजेराव बेवहाय जेरैबायदि नुदों जे दुलाराय जोंनि 2 नम्बर दतमा एमएलए समष्टिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर मोनसे दोहौ फैदों। बे दोहौआ जाबाय बिपिएफ दलोआवहाय बारसोमनाय, इउपिपिएल खालामनाय, कंग्रेस खालामनाय बा गुबुन गुबुन दल खालामनाय जेसेबां दिनैहाय दलनि कर्मीफोर दं, रायजो राजाफोर दं, सापर्टार दं, बिथांमोनहा गावबागाव पार्टिखौ दिनैहाय बिसास गैला, गावबागाव पार्टि जेखौ खालामदोंमोन बिथांमोनहा बेफोर दल बा पार्टिफोरजों जेबो जाला बेखौ फोथायनाया फैदों। आरो बिनि थाखाय दिनै आथिखालाव जायफोर दिनै बिटिसिआव सरकार हिसाबै सालायगासिनो दं, बुंनो थाङोबा बिपिएफ दल, बे बिपिएफ दलनि बादै बिटिसिआव खुनु दल खालामनानै लाब गैला, खुनु दलानो रायजो राजाफोरनि खामानि मावनो हाला, बेबायदि मोनसे साननायजों बिपिएफ दलाव बारसोमनो थाखाय गावबागाव दलखौ नागारनानै खामानि मावफैनायखौ जों नुदों। जेरावबो दिनैहाय गामि गामि जेसेबां इउपिपिएल खालामनाय, गुबुन गुबुन दल खालामनाय बिथांमोनहा गावसोरनि दलफोरखौ नागारनानै बिपिएफआव हाबजोबदों। आरो बेजों दिनै जों साफा बुंनो हायो दुलाराय 2 नम्बर माने दतमा समष्टिया दिनै बिपिएफनि मोनसेल' हान्जा थानाय मोनसे माने समष्टि जानो थांगासिनो दं। गुबुन हारिफ्रा दिनैहाय लाथिख' जानो थांगासिनो दङ। आरो बेखौ नायनानैनो जोङो फैबाय थानाय जे इलेक्सन बेवहाय मोनसे जारिमिनारि देरहासार जानायनि मोनसे माने बे बिसायख'थिखौ जों नुहुरदों। जों नुनो मोनदों नैबे दतमा बियाबावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय दतमा परिबर्तन जात्रा खालामगासिनो दं। दा बे सायाव नोंथाङा मा बुंनो? बिथांमोनहा बिथांमोननि स्ल'गानजों बिथांमोननि एजेन्डाजों खामानि मावदों, आंहा बुंनांगौ खोथा गैया। स्ल'गाना परिबर्तनानो होन, स्ल'गाना निर्माणानो होन, बेफोर स्ल'गानजों दिनै बेसेबां लाब जादों लाब जायाखै नोंथांमोनहा नुबाय। नोंथांमोनहा मिथिगौ थांनाय बिटिसिनि सिगां स्ल'गाना मामोन? बिटिसि इलेक्सननि सिगाङाव जे स्ल'गानमोन बे स्ल'गाना जाबाय परिबर्तन। आरो परिबर्तननि नामावनो दिनैहाय बाथ्रा बुंनानै इलेक्सन गेलेदोंमोन, खिन्थु गासै 12थाल' मोनदों। परिबर्तनखौ रायजोफ्रा बे स्ल'गानखौ रायजोफ्रा नाजावाखै। आरो बे परिबर्तन स्ल'गाननि दारै इलेक्सन गेलेनानै बिटिसिआव 12खान मोननानै सरकार बानायखांनायनि उनाव बिथांमोनहा 5 बोसोरावनो दिनैहाय 12थानिफ्राय 5थायाव गोग्लैबोनाया थारमाने परिबर्तननि स्ल'गान जे बुंबाय थानाय जादों, मन्त्र जे गानबाय थानाय जादों, बेखौ रायजो राजाफ्रा खुनुदिन फोथायाखै, खुनुदिन बिसास खालामाखै आरो बेखौ नाजावनानै लायाखै। एबारबो जे दतमानि परिबर्तननि नामाव जे मोनसे स्ल'गान गायनानै राजनिति खालामनो नागिरदों बेबो जिर', बेबो लाथिख' मोनसे माने फिथाइ थायै बे स्ल'गाननि बादै जेबो जानाय नङा। आरो बेजों जेबो एफेक्ट जाया। रायजोफ्रा बे परिबर्तननि स्ल'गान बे माने बेखौ मालांखावनो रेजेक्ट खालामखाबाय। आरो बे रेजेक्टेड स्ल'गानजों खामानि मावनानै बिथांमोननि दला जेबो लाब जानाय नङा। दतमा बियाबावहाय बिपिएफ दलआ बबेबा मोनसे दलजों फेक्टर जागोन? जेबो दलखौ आं दा फेक्टर नुहुराखै। जायफोर दिनै कन्टेस्ट खालामदों बिथांमोनहा गावसोरनि दलनि महर मोखांखौ जोंबो कन्टेस्ट खालामदोंमोन होननानै जारिमिनाव जाहाथे लिरजायो बे मोखांखौ बासायनो थाखायल' इलेक्सन गेलेदों। देरहानो हाया, बेयो जल पट एकदम स्रां नुस्रांजोबनाय मोनसे माने जाथाय। बेखौ नुनानैबो दिनै उफाय गैया। मोनसे बियाबाव राजनिति गेलेयाबा बिथांमोनहा मान सन्माननि बेपार दं। बयजोंबो बायदिसिना रोखोमनि सोंखारि जानाय सावरायजानाय जानो हागौ हिसाबै मोखां सुस्रांनायनि आन्थाल'।